बिटिसि बिसायख'थिया फैगौ 22 सेप्तेम्बर खालाराव जागोन। बेनिनो एपिबि राजखान्थि हान्जाया गोदानब्लाबो नोंथांमोना जुजिनो थाखाय फिल्डआव ओंखारदों। नैबे 16 नंनि सिमा ब्लक हिसाबै दा रायजो राजानि अनसायनाया माबादि? 16 नंनि सिमा हिसाबै जोङो नैबे साननैसोनि गेजेराव जों नुदों जोंनि राजनितिक हान्जाया दिनै गोदानब्लाबो जोंजोंहाय रायजो राजाया 100% दङ आरो दिनैहाय जों जेसेबांनाखि गामिफोराव हाबदों जोङो गामिफोराव हाबनानै रायजो राजाजों रायज्लायदों आरो दिनैहाय रायजो राजाया जोंनो प्रतिश्रुति होदों नोंथांमोननो जोङो भटखौ होगोन आरो एपिबि हान्जाखौ जोङो जयजुक्त खालामगोन। बे खोथाखौ जों रायजो राजाया दिनैसिमाव जोंनो होदों। बिपिएफनि एक्जिस्टिं एमसिएलए जेम्स बसुमतारी बिथाङा दङ आरो बेहाय रनजित बसुमतारी फेरेंगा होनना मिथियो बिथाङाबो इउपिपिएलनि बिजाथि महरै गसंफैदों। दा बिथांमोनजों माबादि जुजिनो हागोन होनना सानो? जेम्स बसुमतारीया दिनैहाय बिटिसि सुक्ति जानायनि उननिफ्राय 2003निफ्राय दिनैसिम 22 बोसोर जाबाय। बिथाङा माब्लाबा समावहाय एमसिएलए जादों, माब्लाबा समावहाय बिथाङा इएम जादों, माब्लाबा समावहाय बिथाङा टिसिएलसि चेयारमेन जादों। दा बिथांनि जेनाखि जोंनि निस्मा ओनसोलखौ अनसायनाय बे अनसायनायखौ दिनै रायजो राजाया नुदों आरो बिथाङा दिनै कमप्लिट फेइलार जादों। 22 बोसोराव बिथाङा लामा दालां बानायनो हायाखै, 22 बोसोराव बिथाङा दुखिया न'खरफोरनो थाखाय न' बां होनो हायाखै, हाउजिं होनो हायाखै, दिनैहाय दुखिया न'खरनि फरायसाफोरनि थाखाय फरायनायनि सुबिदा होनो हायाखै आरो दिनै जोंनि निस्मा ओनसोलाव गासै मोनथामल' दिनै स्कुल प्रभिन्सियेलाइज दङ। बे मोनथामल' स्कुल प्रभिन्सियेलाइज बांसिन फरायसालिफोरानो दिनैहाय भेन्सार स्कुल। दा बेनिखायनो रायजो राजाया जेम्स बसुमतारीनि सायाव फोथायनाय गैला। जेम्स बसुमतारीखौ जोङो फैबाय थानाय जेनाखि 22 तारिखनि जेनाखि इलेक्सन निस्मा हालामनि रायजो राजाया जेम्स बसुमतारीखौ बिदाय होनो थाखाय रेडि जानानै दङ। आरो रनजित बसुमतारी बिथाङाबो एनडिएफबिनि सासे दैदेनगिरिमोन। दा बेजों माबादि जुजिनो हागोन होनना सानो? बेथ' जोङो निस्मा हालाम हिसाबै जोङो बिथांखौ एसे एक्स एनडिबि हिसाबै जोङो रिसपेक्ट खालामो। खिन्थु बिथाङा जेरैबायदि जोंनि जायगायावहाय थांनाय जेनाखि बिटिसि इलेक्सनाव बिथाङा 14 चिरांनिफ्राय देरहादोंमोन। दिनै रायजो राजाया बुजियै गैला। रायजो राजाया बुजिबाय बिथाङा दिनै 14 चिराङाव खामानि मावनो हायिखाय दिनै 14 चिरांनि रायजो राजाया बेखौ गाज्रि मोनबाय आरो बिथाङा जे मिथिगौ 14 चिराङाव बिथाङा जुदि इलेक्सन गेलेयोब्ला बिथाङा जुदि केन्डिडेट होयोब्ला बिथाङा 100% जेनगोन। दा बिनिखायनो दिनै निस्मा ओनसोलाव बिथाङा खारनानै फैदों। दा बिनिखायनो जोंनि रायजो राजाया बेखौसो बुंदों बिथाङा दिनै जुदि मोजां खामानि मावदोंमोनब्ला 14 चिरांनिफ्रायनो आरोबाव गेलेनो हागौमोन। रायजो राजाया बिथांखौ अनसायगौमोन। जे बिथांनि जेनाखि मिसलिया प्रतिश्रुतिफोर बेखौ रायजोआ बुजियै गैया आरो रनजित बसुमतारी बिथाङा जोंनि जायगायाव जेबो फेक्टर नङा बेखौ जोङो बुंनो हायो। बे 16 नंनि सिमा बियाबाव एपिबि हान्जाया बेसेबांसो भटनि फारागथियाव देरहागोन होनना सानो नोंथांमोना? जोङो खोब जोङो बांद्रायखौ बुंनानै लानो माबा गैया। जोङो मथा मथि खोब 13,000 भटआव जोङो देरहागोन।